साननैसोनि सिगाङाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होदोंमोन बेकग्राउन्ड रिमुभ गावनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ माबायदि रिमुभ खालामना होदो आं बे भिडिअखौ नोंथांमोननो आपल'ड खालामदों आंनि नैबे चेनेलाव नाथाय गोबां आंखौ कमेन्ट खालामनानै सोंहरदो बे भिडिअखौ आं बानायबाय नाथाय बेकग्राउन्डआ रिमुभ जायाखै बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय आं आरो फिन लाबोफिनबाय बेकग्राउन्ड रिमुभ खालामनाय नैबे भिडिअखौ आगोलो खालामदोंमोन आङो काइन मास्टार एप्सआव आरो दिनै नोंथांमोननो खोन्थिगोन आङो पावार डिरेक्टर एप्सआव माबायदियै रिमुभ खालामनो हायो नोंथांनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो मोनसे भिडिअ बानायग्रोना लानांगोन आरो भिडिअआव नोंथाङा गावनि बेकग्राउन्डखौ मोनसे कालारनि होना लानांगोन जेरैबायदि आं होदो जेरै ग्रीन बेकग्राउन्ड नैबायदि बेकग्राउन्ड बेबायदि फायार इन ग्रीन स्क्रिन माबायदि बानायनाय नोंथांमोनाबो गोसो जायो नामा बानायनो नोंथांमोनाबो बेबायदि भिडिअखौ बानायग्रोना ला मोनसे सेम कालारनि बेकग्राउन्ड भिडिअ आरो बे भिडिअखौ नोंथांमोना जेब्ला बानायगोन नोंथांनि बेकग्राउन्डआ मोनसे कालारनि जानांगोन आरो नोंथाङा जाय भिडिअ बानायगोन आरो बे भिडिअ बानायनाय नोंथाङा जाय शार्टखौ गानगोन एबा लंपेन्ट सला जाय गानगोन बे भिडिअनि बेकग्राउन्डनि कालारजों सेम जानो मोननाय नङा लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ बानायना लानानै नोंथांमोना पावार डिरेक्टराव गोरलैयैनो नोंथाङा बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा खेबसे लाइक खालामनायनि लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो मानोना टेकनिकेल आरो इनफरमेशन भिडिअनि थाखाय आं अरायबो नोंथांमोननि गेजेराव अब्ला बांद्राय गोबाव खालामालासेनो जोङो भिडिअनि मेन आयदा एबा गुबै आयदासिम हाबहैनोसै बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो गावनि पावार डिरेक्टर एप्सखौ अन खालामना लाबानो जाबाय लानायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन बे पेजनि नोंथाङा निउ प्रजेक्टआव क्लिक खालामबानो जाबाय आरो क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा प्रजेक्ट नेमखौ लिरनो होदों नोंथाङा जाय आयदानि सायाव भिडिअ बानायगोन बे आयदानि सायाव नोंथाङा प्रजेक्ट नेमखौ लाखिबानो जाबाय जेरैबायदि आङो बेकग्राउन्ड आं लाखिदो बेकग्राउन्ड आरो बेनि उनाव नोंथाङा 16:9 रेशिअ स्पेक रेशिअ नोंथाङा क्लिक खालामना अके खालामनानै होबानो जाबाय होनायनि उनाव बेफोरबायदि लेयार खुलिगोन आरो बेफोरबायदि लेयारनि सेकेन्ड लेयाराव थांनानै नोंथाङा बेकग्राउन्डखौ सिलेक्ट खालामजाबाय जाय बेकग्राउन्डखौ नोंथांनि भिडिअ लागायगोन एबा नोंथांनि भिडिअ खालामगोन बेकग्राउन्ड बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय सिलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा बेखौ गोलाव खालामना लाबानो जाबाय बेनि उनाव सेकेन्ड अपसनाव थांनानै नोंथाङा ग्रीन बेकग्राउन्ड खालामनाय भिडिअखौ नोंथाङा एड खालामबानो जाबाय एड खालामनायनि उनाव नोंथाङा नांनाय बाहागोखौ लाखि आरो नाङि बाहागोखौ काट खालामनानै गार बेनि थाखाय नोंथाङा भिडिअ क्लिक खालामनांगोन खालामनायनि उनाव नोंथाङा काटारनि सावगारि नुनो मोनदों बे काटाराव क्लिक खालामनानै ओमफ्राय डिलिट खालामनाबानो नोंनि भिडिअआ डिलिट जागोन नाङिखिनिया बेबायदिनो नोंथाङा नांनायखिनिखौ लाखिबानो जाबाय आरो नाङिखिनिखौ डिलिट खालामनानै गारबानो जाबाय बेबायदि नोंथाङा दानस'नानै नोंनाव नांनाय बाहागोखौ नोंथाङा लाखिबानो जाबाय आरो नाङि बाहागोखौ नोंथाङा काट खालामनानै लाबानो जाबाय मोननैखौबो लाबानो जाबाय नोंथांनि भिडिअ आरो नोंथांनि बेकग्राउन्ड मोननैखौबो नोंथाङा काट खालामनानै लाबानो जाबाय नांनाय बाहागोखौ बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि बेकग्राउन्ड भिडिअ क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा रेबगांनि सावगारि थांनायनि उनाव क्रमा किखौ नुनो मोनदों बे क्रमा किखौ नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि नोंथाङा बेकग्राउन्डआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्रमा किखौ क्लिक खालामना आरो बेनिफ्राय क्रमा किखौ क्लिक खालामना होबानो जाबाय आरो सिंनि कालार रेन्जखौ एसे बारायना होबानो जाबाय मिलायना लाबानो जाबाय नोंथाङा नोंथांनि नांगौखिनिखौ बेनिफ्राय नोंथाङा भिडिअखौ अन खालामनानै होबानो नोंथांनि बेकग्राउन्डआ चेन्ज जाबाय बेनि उनाव नोंथाङा भिडिअखौ जुम खालामना होबानो जाबाय नोंथांनि बेकग्राउन्ड चेन्ज खालामनाय भिडिअखौ नोंथाङा ग्रीन बेकग्राउन्डनि भिडिअखौ नोंथाङा एसे जुम खालामनानै मिलायनानै लाबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि भिडिअआ क्लियारलि बेकग्राउन्डआ चेन्ज जालांबाय बेनि उनाव नोंथाङा रेबगांनि सावगारि थांफिनबानो जाबाय थांफिननायनि उनाव नोंथाङा मोनसे सावगारि नुनो मोनदों खर'नि सावगारि बेयाव क्लिक खालामबानो जाबाय क्लिक खालामनानै नोंथाङा ब्राइटनेस आरो स्मुथनेसखौ नोंथाङा मिलायना लाबानो जाबाय मिलायनायनि उनाव नोंथाङा भिडिअखौ अन खालामनानै नोंथांनि स्किननि स्मुथ आरो ब्राइटनेसआ एसे मोजां जादों बेनिखायनो नोंथाङा बेफोरबायदि खालामजाबाय बेफोरबायदि खालामनायनि उनाव नोंथाङा राइट साइडनि गोजौनि अपसनाव थांबानो जाबाय थांनायनि उनाव प्रडाक्ट भिडिअ नोंथाङा क्लिक खालामजाबाय क्लिक खालामनानै नोंथांनि भिडिअनि आउटपुटखौ नोंथाङा HD फुल HD 0 नांगोन नोंथाङा बेयावनो क्लिक खालामना नोंथाङा भिडिअनि आउटपुटखौ दिहुनना लाबानो जाबाय दानिया नोंथांमोना पावार डिरेक्टर एप्सखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनांगौ एबा भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेनिफ्राय डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय मानोना आंनिफ्राय जुदि इनस्टल खालामनानै एबा
डाउनलोड खालामनानै इनस्टल खालामबा अब्ला नोंथांनि पावार डिरेक्टर होननानै एप्सनि मुङा जेब्ला भिडिअ एडिटिं खालामनायनि उनाव नोंथाङा वाटारमार्कआ फैगोन बे वाटारमार्कआ आंनिफ्राय जुदि इनस्टल खालामोबा एबा डाउनलोड खालामना इनस्टल खालामोबा बे वाटारमार्कखौ नोंथाङा नुनो मोननाय नङा बेनि थाखायनो नोंथाङा जुदि गोसो दङबा आंनि डिसक्रिपशननिफ्रायबो नो वाटारमार्क पावार डिरेक्टर एप्सखौ डाउनलोड खालामनानै इनस्टल खालामना लानो हागोन अब्ला नोंथांमोना रोंबायना माबायदि बेकग्राउन्डखौ डिलीट खालामनांगौ एबा रिमुभ खालामनांगौ नोंथांमोनाथ' जोङो भिडिअखौ गासैखौबो नायजोबालासिनो आंनि बेकग्राउन्डआ रिमुभ जायाखै आंनि बेकग्राउन्डआ रिमुभ जायाखै अब्ला दानियाथ' नोंथांनि बेकग्राउन्डआ रिमुभ जाबाय जानांगौ अब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै निजोम ब्रह्म हेशटेग होना नोंथाङा कमेन्ट खालाम जाबाय आंनि बेकग्राउन्डआ रिमुभ जादों नोंथाङा बेबायदि रिमुभ खालाम जाबाय लोगोसे नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम माब्लाबाबो बावनाङा बेखौ लाइक शेयार खालामना हो लोगोसे नोंथाङा आंनि टेक्निकेल आरो इनफर्मेटिभ भिडिअ सानफ्रोमबो मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ बुना हो जाय नोंथाङा बयनिसिबो सिगांसिन आंनि भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोनो अब्ला बांद्राय गोबाव खालामालासिनो बांद्राय रायलायबाय थायालासिनो दिनै एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअजों नोंथांखौ लोगो मोननाय मिजिंजों अब्ला बाय